আজি আমাৰ ফুটবল সৰ্বজনীন অনুষ্ঠান नोंथांमोना 10 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय जितु लेहराम बर' रुंसारि लेहराम बर'नि मुङाव जोलुर बादायलायनाय बे दिनै ग्रेन्ड फाइनाल मा बुङो? दिनै जोङो तामुलपुर जिल्ला इउथ इउपिएलनि बानजायनायाव 58 नं तामुलपुर बिधान सभा समष्टिनि मानगोनां बारग' एमएलए लेहराम बर' गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै फाइनाल खेला आरो बे फाइनाल खेलायाव दाराङाजुलि एफसि बनाम सुक्लाय सेरफां एफसिनि गेजेराव दिनै बे खेलाया जादों आरो बेवहाय गाहाय हाबाफारि महरै जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिसि मानगोनां पारुल भरालि बर' बिथाङा बाहागो लाफैनानै दिनै फाइनाल खेलाखौ अपेनिं खालामनानै होफैदों। बेनिफ्राय जोंनि हाबाफारि बायदियै फुंनि हाबाफारियाव जोङो जोंनि हानजानि फिरफिलाखौ बिरहोयो जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिएलनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र नार्जारि बिथाङा। बेनि उनाव मानगोनां बारग' एमएलए लेहराम बर' गोसोखां जोलुर बादायलायनाय जि मुंख्लं बे श्रद्धांजलि अर्थात गोसोखां बेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला इउपिएलनि मानगोनां आफादगिरि बिपुल बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बेनि उनाव दिनै जोङो बेखौनो बुंनांगोन दि दिनैनि जि फाइनाल खेला बे फाइनाल खेलायाव गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे गेलेनाय जायगायाव फैनानै बे खेलाखौ बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। बेनिफ्रायनो जों बुंनो हायोदि दिनै लाइमोनफ्रा दिनै गेलेनाय बादायलायनायाव जों गोबां मानसिफोरखौनो गोसो गुदुंखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बे गेलेनाय बादायलायनायखौ लानायनि गुबै थांखिखौ मा होनना बुङो? जोङो तामुलपुर जिल्ला इउथ इउपिएलनि जि उद्दगाव दैदेननायाव दिनै जि फाइनाल खेला जाबाय बे फाइनाल खेला बा बे खेलाखौ होनायनि गाहाय थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बिश्वजुरि जे महामारी कर'ना भाइरासआव गोग्लैनानै बहुत मानसिफ्रानो कानेक्टिभिटी गैलायै जादोंमोन। बेनि उनाव कर'ना भाइरासआ जोबनायनि उनाव अर्थात लकडाउना जोबनायनि उनाव जोङो तामुलपुर जिल्ला इउथ इउपिएलआ